अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दिनैनि उदालगुरि जिल्ला खुंगा 28थि लाइमोन शिबिरनि समाव नुजाथिफैनो हानाय जोंनि उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे लेङाइ नेहाथारि नोंथांमोन आरो बायदि बिफानाव थानाय बिबानगिरि नोंथां, लाइमोन आफाद, माइनाव आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय सफैनो हानाय आफादगिरि नेहाथारि मावबायदों। जाथाय बिफिननाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि सेथि हाबाफारि, बे सेथि हाबाफारिया दङ धोरोमनि जाथाय बिहोनाय। बे धोरोमनि जाथाय बिहोनायखौ गाहाय नेहाथारिखौ खावलायनायनि थाखाय खुलुमबाय। बयखौबो खुलुमनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो थोंजोङै दिनैनि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि जायनाखि जाथाय बयबो खुलुमगोन।
रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दायो दङ जोंहा जाथा बिर होनायनि सुंद' बिबुंथि होनाय। दिनैनि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि जानाखि जाथा, बे जाथा बिर होनायनि समाव जोंनि गेजेराव बिहोगिरि बिथां जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि बिदाय मुसाहारि आदा